खुलुमबाय लोगोफोर नैबे चिरां जिल्ला काजलगावनि नैबे स्टेडियाम फिल्ड फोथारावहाय दिनैहाय नमिनेशन टेक दङ दा बेवहाय जों बयबो रायजो राजाफ्रा बेवहाय नुजाफैदों आरो लोगोसे जुब फैदों आंजों लोगोसे रायजो राजा नोंथांमोना नायनो हागोन ओरैबायदि फिलाप जागासिनो दं आरोखि ना आरो ओरैहाय मोसागासिनो दङ रायजो राजाफ्रा आंजों लोगोसे नायफालांनो हागोन लेट्स ग नायदो नै लोगोफोर ओरैबायदि लोब नो नै देन्जार मानसि जादों आरोखि ना नै देन्जार मानसि नायदो नै लोगोफोर नायदो काजलगाव स्टेडियामावहाय माने दिनैहाय नमिनेशन दा बेवहाय नमिनेशनावहाय गोबां मानसिफोर फैदों लोब नायदो नै ओरैजाय नै स्टेडियामावहाय ओरैबायदि लोब जादों आरोखि ना नायदो लोगोफोर नायदो काजलगावआव नमिनेशन काजलगाव चिरां जिल्ला काजलगाव स्टेडियाम फिल्डआव नमिनेशन ओरैबायदि आखाइ खबना हो लोगोफोर आखाइ खबना हो मोसायो आरोखि ना नै आब'मोना नै मोसानायाव एकदम जेना ओरैना दा नायदो ओरैबायदि बेबायदि साहाथिं खालामनांगौ साहाथिं फै साहा